क'क्राझारनि बिसमुरि बाजाराव गोदानै ससमा बानायनानै फानग्रा गंसे गला बेखेवदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि बाजारनि सरलपारा उल्टापानि थांग्रा लामा सेराव जिमि ब्रह्मनि कुशल ऑप्टिकल मुंनि फोरमानगोनां आइ स्पेशलिस्ट मेगन नायनानै सान्दुं आरो सायख्लुमनि ससमा बानायग्रा गंसे गलाखौ दिनै बेखेवनाय जायो। लोगोसे सप्तायाव साननै समबार आरो बृहस्पतिबार खालि फुंबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम नेपाल हादरनिफ्राय मेगननि रोंग'सार फाहामगिरि डक्टर अफटम रामकिशोर सुआ बे कुशल ऑप्टिकल गलायाव फैनानै फाहामथाय होगोन होननानै गलानि बिगोमा जिमि ब्रह्मआ फोरमायदों। गोदानै कुशल ऑप्टिकल गला बेखेवनाय हाबाफारियाव बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि समायना नार्जारिया बाहागो लानानै बेखेवनानै होनायजों लोगोसे नेपालनि मेगननि रोंग'सार फाहामगिरि डक्टर अफटम रामकिशोर सुआ बाहागो लायो। आं बिराद मोजां मोनदों आंखौ लेंहरनायनि थाखाय। माने खाथि खालायाव ससमा गैया जाहैबाय, बेयाव खुलिदों। खाथि खालायाव गैयाना, बिराद मोजां मोनदों। माने खाथि खालानि बयनिबो माने गामिनिफ्राय नायफैनो हागोन। दा डक्टर साहब दङ नामा, बे नायनो हागोन। दा बयबो फैनानै नायफैनो हागोन आरो। यहाँ कुशल ऑप्टिकल में आज आया हूँ, इसका ओपनिंग है। उसका क्या है कि यहाँ पर आपका जितना आई चेकअप और हो गया, उसके साथ साथ पावर भी दिया जाएगा। जो चश्मा और का भी यहाँ बन जाएगा, जो पावर आएगा। आई चेकअप आपका जो विजन चेक होता है, जैसे मोतियाबिंद किसी को होता है, कैटरैक्ट उसको हम लोग बोलते हैं, वो सब का भी यहाँ पर इलाज होगा। उसके थ्रू से हम लोग यहाँ से हम लोग को फ्री में ऑपरेशन भी करवाएंगे। एक है अभी तो इनॉग्रेशन है, आज इनॉग्रेशन ही है कुशल ऑप्टिकल का। तो वही है, सबको मैं आग्रह करता हूँ कि जितना है आपका ये बिसमुरी का, चाहे सरलपारा और में भी है, जहाँ का भी जो आपको यहाँ नज़दीक होता है, सब आइए, आई चेकअप अपना करवाइए। वही हम कहना चाहते हैं। अस्तु, धन्यवाद। नमस्कार, मैं कुशल ऑप्टिकल का टेक्नीशियन। जैसे यहाँ पे आपका जो फ्रेम वगैरह है, आपका किड्स से लेके लेडीज़ जेंट्स सारा टाइप का फ्रेम मिल जाएगा। पावर लेंस हो गया, फैशन हो गया, आपका रीजनेबल प्राइस में यहाँ पे आप लोगों को प्रोवाइड किया जाएगा। कोई सा भी पावर हो, कुछ भी हो, यहाँ पे कम दाम में आपको मिल जाएगा। जैसे यहाँ पे आपका ट्रेंडिंग फ्रेम हो गया, फैशन हो गया, ठीक है, पावर लेंसेस हो गया। जैसे ये देख सकते हैं, ये आपका किट का फ्रेम है, एसीटेट फ्रेम में, बहुत अच्छा मटेरियल में है। तो ये सब आप लोगों का सब कुछ मिल जाएगा। आप लोगों को कोई भी रिक्वायरमेंट होगा, उस हिसाब से हम लोग फुलफ़िल कर देंगे। आप लोग यहाँ पे आइए, देखिए, विज़िट कीजिए। आप लोगों को अच्छा लगे तो यहाँ से परचेस। खुलुमबाय। माने बियो जोंनि बे बिसमुरि भुटान रड आरो ससमा आइ केम माबा गोदान अपेनिं खालायदों। माने जाहाथे सोरबा गोजानाव थांनानै नायजानाङा मेगन, माने बिनि थाखायनो आं साननानै माने गोथौयै बेखौ खुलिनाय जादों। गारि भारा माबा भारा गारहैस्लायस्लाय जायगायावनोबा मोजां जायो। बेफोरनि थाखाय आं बेखौ माबा लानानै खुलिनाय जादों आरो। दा सोरबा एसे एनै माबाबा खम बेसनिबो माबा लांनो हागोन, जेन'बा गामिनि हिसाबै। बेखौनो आं बुंनानै गोजोननाय थाबाय। डाक्टारा नेपालनि। सप्तायाव खनसे जिरायगोन। सप्तायाव खननै, समबार ओमफ्राय बिस्थिबार। मा खालामनो सानो ओनसोलनि रायजो राजाफोरखौ, जिहेतु नोंथांनि दखानाव नायफैनो थाखाय? रायजो राजाफोरखौथ' आं सानो माने जाहाथे आंखौ सापर्ट होफैथों, जेन'बा बाव फैनानै मोजाङै मोजां गावसिनि मेगनखौ नायजानानै एसे माबा लायोबा मोजां। बेखौनो आं बुंनानै गोजोननाय थाबाय।